सुबुं दंखायो बिथांमोना खोब मोजाङै बाहागो लानानै दिनैनि जि सावरायनां आयदा गोदान सोलोंथाइ बिखान्थि 2020 नि गेजेरजों रोंगौथि जौगाथाय आरो साख्रियाव बिमा रावनि बिफाव बिनि सायाव खोब मोजां सावरायनाय जागोन आरो जोंनि खोनासंगिरि फरायसुला फरायसुलि आइ आफा बिदा फंबाय आरो गासै समाजा मोजाङैनो बाहागो लागोन आरो फैबाय थानाय गेवलां मेलावबो खोब मोजाङै बाहागो लागोन बेखौ हास्थायनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय बेखौ गासै फरायसुला फरायसुलिनो जासिबाय आरो इयुननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफोरा अरायबो अनसायगोन दिथा होगोन आरो बोसोन होबाय थागोन बेखौ हास्थायनानै आंनि सुंद' बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो लोगोसे दिनैनि जि सोलोंथाइनि सायाव सावरायनाय बे आयदाखौबो बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय गोजोनथों। साबायखर थाबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि केनजिं बर' सारनिसिम सोलोंथाइनि सायाव जि सावरायनाय बे सावरायनायखौ बेखेवना होनायनि थाखाय रोजा रोजा दखर आफादनिफ्राय साबायखर थाबाय। दायो जोंजों हांख्रायनानै लिंहरजानाय मानगोनां सोलोंथाइनि सायाव जि गाहाय आलासि जोङो लिंहरदों दा बिथांखौनो आङो गोबाव खालामालासेनो जे गोदान सोलोंथाइ बिखान्थि 2020 नि जौगाथाय आरो साख्रियाव बिमा रावनि बिफाव बिनि सायाव जोंहा सोगोमसार ब्रह्म एसिस्टेन्ट प्रफेसर मरिडाल कलेज पलिटिकल साइन्स डिपार्टमेन्टनि सारखौ आं बे समाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखाय सिगांनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन फुंबिलि जोंनि जौसाङाव जिरायनाय मानगोनां आलासि धेमाजि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां केनजिं बर' गंगामुख दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जय गयारि लेङाइ आफादगिरि बाबुल रामसियारि नेहाथारि मनज बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा आरो बेजों लोगोसे नुजाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि मावथि लोगो नोंथांमोन आरो बेजों लोगोसे जौसाङाव नुजाफैनो हानाय जोंनि फोरोंगिरि बिबुंगोरा जोंनि गुबुन गुबुन फरायसालिफोरनि आरो फरायसालिमाफोर आरो मानिजाथाव लोगो आरो फरायसा जाय फरायसाफोर जोंनि गुबुन गुबुन फरायसालिमा फरायसालिफोरनिफ्राय नुजाफैनो हादों जेरै गगामुख कलेज बेटबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल सुबुनस्रि कलेज बरद'लैनि सेन्ट्रेल कलेज MMK सिनियर सेकेन्डारि कलेज हायर सेकेन्डारि स्कुल हिसाबै फरायसाफोरा नुजाफैनो हादों मिमां नलबारि हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गगामुख हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय महारि केम्प हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आरो बेजों लोगोसे MMK ट्राइबेल हाई स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय आंगोनि फरायसा लोगो नोंथांमोन बेटबारि हाई स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय आंनिनो आंगो फरायसा लोगो नोंथांमोन दुनागिरि एमइ स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय फरायसा नोंथांमोन नवोदया एमइ स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय फरायसा नोंथांमोन आरो बर' एलपि स्कुल गुबुन गुबुन बर' एलपि स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय आंनि आंगोनि फरायसा लोगो नोंथांमोन आरो बानजायगिरि नोंथांमोन दिनै नोंथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय मोनसे मान आरो खाबु
नुनो मोनदों जोंनि बे ओनसोलाव 1045 फरायसाफोर दं। बेफोरनि गेजेराव बिथांमोननि गेजेराव माखासे फरायसाफोरा नुजाफैदों। आं साना साफ्रोमबो फरायसाफोरा नुजाफैनांगौ बा नुजाफैजोबनो हागोन होननानैबो, नाथाय दिनै बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरा नुजाफैनो हादों। बेनि थाखाय गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। बे सांग्रांथि हाबाफारिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव गसंनाया आंनि थाखाय मोनसे मान आरो खाबु। बेबादि थुलुंगा गोनां आरो गोसो गुदुं नायगिरिफोरजों आंनि सानदांथि, गियान आरो मोनदांथिफोरखौ सावरायज्लायनायनि खाबुजों आं थारैनो गोजोननाय मोनदों। बेबायदि सांग्रांथि हाबाफारिफोरा जोंनि लाइमोनफोरनि इयुनखौ महर होनो थाखाय जोबोद गोनां, जाय बिसोरखौ फोथायथि आरो रोंखान्थि जुजिनायफोरजों दैदेननो गोहो होयो। बेयो सैथोदि दिनै नोंथांनि बे हाबाफारियाव बाहागो लानाया नोंथांमोननि बे बावसोमनायखौ दिन्थियो। आं गावारि आरो जथाय जौगाथायनि फारसे बे आगानखौ लानायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बाख्नायो। आं बानजाय आफादखौ आंनि सायाव फोथायनाय आरो बे हाबाफारियाव बिहोमा होनो थाखाय लिंहरनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। नोंथांमोननि फोथायथि आरो थुलुंगाया मोनसे मोजां गोहोम खोख्लैनो थाखाय आंनि बावसोमनायखौ आरोबाव थुलुंगा होयो। आं बे हाबाफारिखौ जाथावना खालामनो थाखाय फैसालिनि उनथिंजाय उदाङै हाबा मावनाय गासिबो निसिम आंनि खुलुमनायखौ जासियो। गोसोआव लाखि, सोलोंथाइया बेराफारसेल' लामा नङा, बेयो मोनसे सोलाय सोल'। आरो आं नोंनिफ्राय सोलोंनो एसेबांनो गोसो गुदुं जेरै नोंसोर आंनिफ्राय। फै जों बे हाबाफारिखौ खालि मोनसे हाबाफारि नङा, नाथाय मोनसे रोंमोन्दांथि, थिरांथा लानाय, गाव सांग्रांथि आरो मोनसे गोजोन इयुन फारसे मोनसे आगान खालामनो। लोगोसेयै जों गोदान नोजोरफोरखौ बेखेवनो हायो आरो मोजां सोलायनायनि लामा मोनसे बानायना लानो हायो। बे खाबुनि थाखाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायो आरो साबायखर बावो। गिबियावनो जों सोलोंथाइनि सोमोन्दै सावरायगोन। सोलोंथाइया जों गोरलै सोदोबाव जों सोलोंथाइ लायो। जों सोलोंथाइ लानो आवगायबोयो, जों फरायसालिफोराव थाङो, एलपि स्कुलाव थाङो, जों एमइ स्कुलाव थाङो, जों हाई स्कुलाव थाङो, हायार सेकेन्डारि स्कुलफोराव थाङो जों। बिनि उननिफ्राय जों फरायसालिमाफोराव थांनानै आरो मुलुगसोलोंसालिफोराव थाङो, जायखौ जों कलेज बा इउनिभार्सिटि होननानै बुङो। किन्तु गुदि सोंथियानो जाबाय मा? सोलोंथाइया आसलथे मा? सोलोंथाइ सोदोबजों जों मा सोदोबखौ बुजियो? बे गिबियावनो जों बे सोदोबखौ बुजिनानै लाग्रोनांगोन। बेनि उनथिंजाय जों सावरायगोन सोलोंथाइया मा, सोलोंथाइखौ जों दानि जुगाव बोरैहाय लानो नांगोन, आरो दिनैनि बे जुगाव सोलोंथाइ लानायाव जों मा मा आगजुफोरखौ बाहायनांगोन, आरो जों माखासे साक्सेस स्ट'रिफोरखौ सावरायनो आवगायदों। आं गिबियावनो गोरलै सोदोबफोराव बुंनो सानदों मा? सोलोंथाइया मोनसे मा? सोलोंनाय आरो गियान आरो रोंगौथि, बेसेनफोर आरो बुजिनायनि मोनसे फारिखान्थि। गोरलै सोदोबाव जों जुदि बुंनो थाङोब्ला बेयो जोंनो मुलुगखौ बुजिनो, बेजों लोगोसे साबसिन थिरांथाफोर लानो आरो सुबुं महरै जौगानायाव मदद खालामो। आरो बे सोलोंथाइखौ जों गुबुन गुबुन रोखोमै लानो हागौ। गिबियाव जोंहा दं खान्थियारि सोलोंथाइ, जाय खान्थियारि सोलोंथाइखौ जों फरायसालिफोराव लानो हायो, फरायसालिमाफोराव लानो हायो, मुलुगसोलोंसालिफोराव लानो हायो। आरो बेराफारसेथिं जोंहा दङ सरासनस्रा नङै सोलोंथाइ, जायखौ जों रोंमोन्दांथिफोरजों जों सोलोंनो हायो, न'खराव जों सोलोंनो हायो, लोगोफोरजों जों सोलोंनो हायो, आरो गावनि जिउनिफ्राय जों सोलोंनानै लानो हायो। आरो गुबुन फारसे जोंहा दंबावो खान्थि, बे जाहैबाय गाव सोलोंथाइ बा गाव हारसिङै सोलोंनाय, जायखौ जों बिजाबफोरनिफ्राय भिडिअ नायनानै गुबुनफोरनि साक्सेस स्ट'रिफोरखौ जोङो फरायनानै बुजिनानै जों सोलोंनो हायो।
बे मोनथाम रोखोमै जों सोलोंथाइखौ लानो हागौ खोथाया जाबाय मा जों दिनैहाय सोलोंथाइखौ माजों लागोन साननो नाङा जों जे फरायसालियाव जों दिनै थांबाय जों सोलोंथाइखौ बेजोंल' लानो हायो जोंनि समाजाव ओरैबायदि सुबुंफोरबो दं जाय सुबुंफोरा गियाननि फुंखा बिथांमोननिफ्रायबो जों सोलोंथाइखौ लानो नांगोन जों फरायसालियाव थांबाल' सोलोंथाइखौ मोना आरो जों बिनिफ्राय जों मा सोलोंनांगोन गावनि जिउनि चेलेन्जेसफोरनिफ्रायबो सोलोंनांगोन दा बिनि थाखायनो जों सोलोंथाइखौ मोनसेल' आयदाखौ लानानै बा मोनसेल' खान्थिखौ लानानै जों सोलोंनानै लानो हाया बा सोलोंथाइखौ लानो हाया जों मोनफ्रोमबो सोलोंथाइखौ लानो नांगोन खान्थियारि सोलोंथाइखौबो जों लानो नांगोन सरासनस्रा नङै सोलोंथाइखौबो जों लानो नांगोन आरो गाव सोलोंनायखौबो जों लानो नांगोन गिबियाव जों सोलोंथाइखौ लानांगोन फरायसालिफोराव थांनानै फरायसालिमाफोराव थांनानै मुलुगसोलोंसालिफोराव थांनानै जों लानो नांगोन बिनि उननिफ्राय जों नायनांगोन गुबुना बोरैहाय गाव हारसिङै गावनि जिउनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बोरै सोलोंनो हादों बेखौबो जों नायनो नांगोन आरो बिनि उननिफ्राय गावखौनो बुजिनानै लानायनि उननिफ्राय गाव मा गोरोन्थि खालामदों बिनिफ्राय बुजिनानै लानांगोन बेनिखायनो गुदियाव सोलोंथाइया जोंनो सान्थौ आरो गोसोफोरखौ बेखेवो सोलोंथाइया जेबो नङा सोलोंथाइया जाहैबाय ओरैबायदि जोंनि लामा जाय लामाया जोंनि सान्थौ आरो गोसोफोरखौ बेखेवनानै होयो आरो जेंनाफोरखौ फोसाबनाय आरो जिउनि जुजिनायफोरखौ मोगा मोगि जानो साबसिनै थागथियारि खालामो बा साखाफारा खालामनानै होयो सोलोंथाइया खालि फरायनायनि सायावल' नङा नाथाय गावखौ आरो जोंनि सोरगिदिं मुलुगखौ बुजिनायनि थाखायबो जों साननो हागौ सोलोंथाइखौ जों मारै लागोन जों मानि थाखाय लागोन जों साख्रि नागिरनो माबा मोनसे जिउआव गाव हारसिङै साक्सेस जानो बेफोरखौ जों नेर' सेन्सआव गुसेब सान्थौआव जों लानो हागौ नाथाय जोंनि थाखाय सोलोंथाइया मा सोलोंथाइखौ जों लानांगोन गावनि जिउनि थाखाय आरो समाजखौ सोदाबनायनि थाखाय गुबुनफोरखौ फोरोंनो थाखाय आरो बुहुमखौ सिगां फारसे आवगायलांनो बा दैदेनलांनो थाखाय जों सोलोंथाइखौ लानो नांगौ दानिया जाबाय मा आथिखालनि मुगायाव सोलोंथाइनि गोनांथिया मा जों सोलोंथाइखौ माबोरै लागोन सोलोंथाइया मा बेखौनो बुजिब्ला जोंनाव सोलोंथाइनि गोनांथिया जोबनानै फैया खिन्थु आथिखालनि मुगायाव दानि कन्टेम्परारि समाजाव बा कन्टेम्परारि पिरियडआव जों जोंनि सोलोंथाइखौ माबोरै लानो नांगोन बिनिनो माखासे बिदिन्थिफोर दं बेवहायनो आथिखालनि मुगायाव सोलोंथाइनि गोनांथिया जेब्लाबो सुबुं जौगानायनि आरो मोनसे बिथा नाथाय आथिखालनि मुगायाव बेनि गोनांथिया गोख्रों बिरोंदामिनारि दावगानाय बुहुमनां खालामनाय जौगानाय आरो समाजारि जेंनाफोरखौ सिनायजानाय गोख्रोंसिनै जौगाबाय दिनैहाय जोङो ग्लबेलाइजेसननि खोथाखौ सावरायबाय इनक्लुसिभनेसनि खोथाखौ सावरायबाय आरो जों मानि खोथाखौ सावरायबाय दिनैहाय जे इडुकेसना टेक्न'लजिकेल एडभान्समेन्टनि थ्रुयै जों बोरैहाय सोलोंथाइखौ लानो हायो बिनि गोनांथिखौबो जों बुजिनांसिगोन आरो सोलोंथाइखौ बे एडभान्समेन्ट टेक्न'लजि बे बिरोंदामिन जों बर' जायखौ होननानै बुंदों जे बिरोंदामिन जौगानायजोंबो जोङो सोलोंथाइखौ लानो नांसिगोन आथिखालनि मुलुगाव सोलोंथाइया मानो गोनांथार बेनि गाहाय जाहोनफोर दं गिबियावनो दङ गोहो आरो उदांस्रि जायखौ जों इंराजियाव एम्पावारमेन्ट आरो इन्डिपेन्डेन्स होननानै बुंदों सोलोंथाइया सुबुंफोरखौ गियानि आरो रोंगौथिजों थियारि खालामो जाय बिसोरखौ गियान गोनां थिरांथाफोर लानो गावसोरनि थांखिफोरखौ उनसंनो आरो उदां जिउ खांनो गोहो होयो बिनि थाखाय जों सोलोंथाइखौ लानो नांगोन बियो सावरायजाथाव साननाय हनाय आरो जेंना फोजोबनायनि गोहोखौ जौगाहोयो दा जोंनाव समाजाव बा न'खराव माबाफोर जेंना ओंखारदों बे जेंना सोमजिदों खिन्थु जोंनाव सोलोंथाइ जुदि गैयाबा गियान होनाय जोंनाव गैयाब्ला जों माबोरै सानगोन बे जेंनाफोरखौ माबोरै सोदांगोन बा जेंनाफोरखौ जों बोरै फोजोबस्रांगोन बिनि सायाव जोंहा साननायनि लामाया खम जायो बिनि थाखायनो जोंनो सोलोंथाइखौ लानांगोन बिनि थाखायनो जों उदां जानांगोन जों मा खालामनांगोन एम्पावार खालामनांगोन गोहो होनांगोन मारै जों सोलोंथाइ लानांगोन आरो सोलोंथाइया सुबुंफोरखौ गोदान मुगानि जिउनि गोब्राबथिफोरखौ नायग्रोमनो हानाय खालामो जों माखासे चेलेन्जेसफोरखौबो सुनायनो हायो जोंनि जेंनाफोरखौ जों मोजाङै बुजिनो हायो
बेनि थाखाय जोंनो सोलोंथाइखौ लानो नांथारगोन दानि मुलुगाव। आरो बिनि उनाव दंबावो जोंहा मोनसे खारन जाहोन, बे जाहोना जाबाय रांखान्थियारि जौगानाय, जायखौ जों इंराजियाव इक'नमिक डेभेलपमेन्ट होननानै बुंदों। आथिखालनि गियानजों सामलायजानाय रांखान्थियारि बेबस्थायाव सोलोंथायानो रांखान्थियारि जौगानायनि मोनसे गुदि सामलायगिरि। सोलोंथाइ जुदि गैयाब्ला जों सामलायलांनो हानाय नङा। आरो बियो मावसोमनो हानाय गोहोखौ बांहोयो। जों जोंनि इनभल्भमेन्टखौ मा खालामो? इनक्रिज खालामो, बांहोयो आरो फालांगिरिफोरखौ जौगाहोयो आरो गोदान दिहुनथायाव बिहोमा होयो। जों जे फिसा जोङो फालांगि खालामो, बेफोराव जोंहा गियान नांगोन, सोलोंथाइ नांगोन। सोलोंथाइ गैयाबा, गियान गैयाबा जों जौगालांनो हानाय नङा। आरो सोलोंथाइनि गोजौ थाखोआ साबसिन हाबानि खाबुफोर आरो साबसिन जिउ खांनायनि थाखोजों थोंजों सोमोन्दो दं। सोलोंथाइ थाब्लासो जोङो मा खालामनो हागोन? समाजनि गासै जेंनाफोरखौ साबसिनै बुजिनो हागोन। जेंनाखौ बोरै सुस्रांब्ला जोंहा साबसिन जागोन समाजनि थाखाय, गावनि थाखाय, न'खरनि थाखाय, बिनि सायाव जों साबसिन थिरांथा लानो हागोन। बेनि अनगायैबो जोंहा दंबावो टेक्न'लजिकेल एडाप्टेसन, जों इंराजियाव बुंदों, जायखौ बिरोंदामिनारि गोरोबहोनाय। आथिखालनि मुलुगाव गोख्रै बिरोंदामिनारि दावगानायफोरजों सिनायथि होजायो। सोलोंथाइया सुबुंफोरखौ गोदान बिरोंदामिनजों गोरोबहोनो, हाबानि हाथाया बादायारि जानानै थानो आरो डिजिटेल मुगानि मुलाम्फाखौ बाहायनायाव मदद खालामो। जों टेक्न'लजि जि फैबाय, बिरोंदामिन जि फैबाय, जों बेखौ बाहायनोबो सोलोंनांसिगोन। किन्तु बेखौ बाहायनायखौ सोलोंनोब्ला जोंनाव सिगाङावनो गियान थानांगोन, सोलोंथाइ थानो नांगोन। आरो जुदि जों दिनै बेखौ बाहायाब्ला जों मालायनि उन जानानै थागोन। जों उन जानानै थायोब्ला जों सिगां फारसे दावगालांनो हानाय नङा आरो जौगानो हानाय नङा। बिनि थाखायनो जों मा खालामनांगोन? बिरोंदामिननि जौगानायजों जों गोरोबनानै थानो रोंनांसिगोन। जों एडाप्ट खालामनांसिगोन टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टखौ। बेयो डिजिटेल फारागथिखौ सुनायावबो मोनसे गोनां बिफाव लायो। सोलोंथाइया डिजिटेल जे फारागथि, जोंनि सायाव जे फारागथि, जेनेबा जों हमनानै ला, गोदोनि समाव जों फैसा लानानै जों दखानाव बुस्थुफोरखौ बायनानै लायो, बेसादफोरखौ बायनानै लायो। किन्तु दिनैहाय जोंनि आखायाव फैसा थायाबा, रां थाया। दा टेक्न'लजिया ओरैबायदि जौगाबाय, बे टेक्न'लजिनि थ्रुयैनो जोङो आखायाव फैसा लायाबाबो, जोङो रां लायाबाबो जोङो नांगौ बेसादफोरखौ बायनो हायो। किन्तु सोलोंथाइ गैयाबा आरो बिनि सायाव जोंहा गियान गैयाबा जों बेखौ बाहायनो हानाय नङा। बिनि थाखायनो दानि मुलुगाव जोंनो सोलोंथाइ आरो गियानखौ नांसिगोन। बेजों लोगोसे टेक्न'लजिफोरजों गोरोबनाय, टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टजों जों गोरोबनानै थानो नांसिगोन। बेनि बादैबो दंबावो जोंहा समाजारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाय। सोलोंथायानो समान नङि निखावरि आरो फारागथि बायदि गोनांथार समाजारि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानायनि मोनसे आगजु। जोंनाव माखासे समाजारि जेंनाफोर थायो। बे जेंनाफोरखौ जों सुस्रांगोन। माबोरै सुस्रांगोन? बिनि गियानखौ जोङो बबेया होगोन? जोंनि सोलोंथाइया होगोन। दा सोलोंथाइखौ जोङो आं बे सिगाङावनो बुंदों, सोलोंथाइखौ जोङो फरायसालिफोराव लानो हागोन, फरायसालिमाफोराव लानो हागोन, मुलुगसोलोंसालिफोराव लानो हागोन आरो गाव हारसिङै सोलोंनो हागोन, गुबुननिफ्राय जों सोलोंनो हागोन। बे सोलोंथाइखौ लानानै जों मा खालामनांगोन? समाजनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनोबो आवगायनांसिगोन। बिनि बादैबो जोंहा दङ दिनैहाय सास्टेनेबिलिटि आरो इन'भेसन होनदों इंराजियाव, जायखौ जों दिदोमथि आरो गोदान दिहुनथाय होननानै बुङो बर' रावाव। बारहावा सोलायनाय आरो फुंखाफोरनि बाङाय जानायनि गेजेराव सोलोंथायानो दिदोमथिखौ जौगाहोनायाव मोनसे गोनां बिफाव लायो। बियो आबहावा एबा सोरबिथिं जुजिनांथिफोरखौ नारसिननो थाखाय गोनांथि आरो राहाफोरनि जौगानायखौ थुलुंगा होयो, जाय मोनसे दिदोम इयुननि थाखाय मोनसे लामा सोरजियो। जोंहा गियान थानांसिगोन, सोलोंथाइ थानांसिगोन। सोलोंथाइ आरो गियान थायोब्लासो जों बुजिगोन जे दिनैहाय बिफांखौ दानोब्ला मा जागोन। दिनै बिफांखौ दानोब्ला गाबोनहाय जोंहा क्लाइमेट चेन्जनि जेंनाफोरा उजिगोन। दिनै बिफां गायोब्ला इयुनाव जोङो क्लाइमेट चेन्जनिफ्राय जोङो एसेबाबो रैखा मोनगोन। दा बेनि थाखायनो जों मा नांगोन? जे सास्टेनेबल डेभेलपमेन्टखौबो जोङो साननो नांसिगोन, दिदोमथि। आरो बेजों लोगोसे जों इन'भेसनखौबो साननो नांसिगोन। जों जे सानफ्रोमबो जे बाहायबाय, बे सानफ्रोमबो बाहायनाय बुस्थुफोरखौ जों बोरै रिइउज खालामनो हागोन, आरोबाव खनसे बाहायफिननो हागोन, बिनि खोथाखौबो जों साननो गोनां जानानै फैबाय। जों सानफ्रोमबो जोङो
नोंथांमोना साननानै नाय दिनै जों जौसाङाव मा खालामदों जों बथलाव जों दै लोङो दै लोंखांनायनि उनाव बथलखौ जों मा खालामो बथलखौ जों जेराव मेराव गारनानै दोनो दाना नायदो नोंथांमोना दिनै बथलनि खोथाखौ आं बुंदों नोंथांमोना नाय जों सानफ्रोमबो चकलेटफोर जायो बिस्किट पेकेट लाबोयो जों बिस्किट पेकेट चकलेटनि खलथा आरो दै बथलफोरखौ जों बबेयाव बाहायो जों मालाबाबो रिइउज खालामा गुवाहाटीयाव मोनसे सोलोंसालि दं बे सोलोंसालियाव मा खालामो जोंनि बे लोंखांनाय दै बथलखौ मासाव दान मोनसेयाव जिथा हैनांगौ बेजोंनो दाननि मासुलखौ होआलासिनो थानो हायो फरायसाफोरा किन्तु जोंनि समाजाव जों दिनैसिम सोलोंनानै लानो रोङाखै बे बथलखौ जों माबोरैहाय जों रिइउज खालामगोन आरोबाव खनसे बाहायफिनगोन किन्तु जों जेराव मेरावनो गारहरबाय जोंनि फरायसालिफोरनि मोखां दरखं मोखांफोराव नाय खिथु उनथिंजाय नाय दै बथल थागोन चिप्सनि पेकेट थागोन बेफोरखौनो जों मोनगोन किन्तु जोंनि आबहावा बेफोरजों जोंनि आबहावाया मोजां जानाय नङा जों बेनि थाखायनो मा जानांगोन जों सास्टेनेबल डेभेलपमेन्ट जों ओरैबायदि जौगानायखौ लाबोनांगोन जाय जौगानायखौ दिनै लायोब्ला उनथिंजाय थानाय सुबुंफोरा गोहोम गोग्लैया बिनि बागै जोंहा मा नांगोन जे सोलोंथाइया गियान आरजिनायनिल' नङा बियो गोसोआरि सोलो आरो गोख्रों आरो गाव सांग्रांथिखौबो जोथोन लायो सोलोंथाइ जुदि जोंनाव थायोब्ला जों गावनो गाव सांग्रां जानो हायो जों माबा मोनसे गेना खामानि मावनो नागिरोब्ला जों बेनिफ्राय आनज्रायनानै थानो हायो आरो जों मा खालामनो हायो गावनो सांग्रां जानो हायो जों जिउआव मा खालामब्ला जों मा जागोन बेखौ साननानै लानो हायो बिनि थाखाय जोंनो मा नांगौ जे सोलोंथाइखौ गोनांथार दानिया जाबायबा जोंनि थाखाय समाजनि थाखाय जों सोलोंथाइनि गोनांथिखौ सावरायदों दानिया जाहैबाय मा जोङो मोनसे सुबुंखुंथाइ रायजोआव दङ सुबुंखुंथाइ मोनसे हादराव दङ जों डेम'क्रेटिक स्टेट डेम'क्रेटिक कान्ट्रियाव दङ जों दानिया जोंनो मा नांगौ सुबुंखुंथाइ आरो खुंथाइखौ गोख्रों खालामनायाव जोंनि बे सोलोंथाइयाबो मोजां बिहोमा खोख्लैयो बा बिहोमा लायो बेखायनो बुंदों मोनसे जौगाफुनाय सुबुंखुंथाइनि थाखाय सोलोंथाइ गोनां सुबुं अनजिमाया गोनांथार जोङो सोलोंथाइ गोनां जानांगोन जों साफ्रोमबो सुबुङा फरायसालिमाफोराव थांनानै गियान लानो मोनाखैबो जानो हागौ जों खिन्थु गियान गोनां सुबुं जानो नांगोन गाव हारसिङै सोलोंनांगोन मालायनिफ्राय सोलोंनांगोन किन्तु सोलोंथाइ लानायाव मोनसे सिमा गैया जों सोलोंथाइखौ लानो नांगोन सोलोंथाइखौ लायोब्ला जों मा जागोन मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रिनि बे खुंथाइ बा सासन बेबस्थायाव जोङो बिहोमा होनो हागोन दिनै नोंथांमोना साननानै नाय जोंनाव जेब्ला इलेक्सन जायो इलेक्सन जाब्ला जोंनाव मा खालामो 500 रां फैयो न'खरसेयाव 500 रां मोननाय लोगो लोगो जाय मानसिया फैदों जों बेनो भटखौ होयो होयोना जों भटखौ होयो 500 रां मोननाय लोगो लोगो जोंनाव सेकेन्ड खोथा साननाय गैया मानो जोङो सोलोंथाइखौ मोजाङै लानो रोङाखै नोंसोर बा आं जों बयबो सोंनानै नाय दिनै आंनो 500 रां घुस होदों माने मा गाबोनहाय आंनिफ्राय दिरुननानै जागोन बिथाङा बिनि थाखायनो जों मा जागोन जे डेम'क्रेटिक कान्ट्रिया मोजाङै जुदि थांनानै थानांगौब्ला जों गियानि जानो नांगोन सोरबाया जोंनो बेबायदि घुस होयोबा जों एरायनांगोन जों बेखौ बुजायनानै समाजाव लाबोनांगोन आरो मोजां समाज मोनसे दानांगोन जेरावहाय घुस होनाय बुस्थुखौ आजावा आरो होनोबो नांजाया नङाब्ला जों मा खालामगोन सोलोंथाइ गैयाब्ला होदों माने लादों बिनि उनावहाय जों बेनो होदों बे खोथायावसो फैगोन किन्तु जोंनो मोनसे मोजां गोग्गो समाज जुदि दानांगौब्ला आरो मोनसे गोग्गो सुबुं खुंथाइ हादर दानांगौब्ला जोंनो सोलोंथाइ गोनां जानांगोन सोलोंथाइया लिरनो फरायनो डिग्री लेखाल' लाब्ला जानाय नङा जों बुजिनोबो रोंनांगोन आं बेवहाय बुङाखै खालि फरायसाफोरनि गोनांथिल' जोंनि समाजाव थानाय साफ्रोमबो सुबुङा गियानि जानांगोन साननो रोंनांगोन सोरबाया जुदि माबा मोनसे होयोब्ला बिनि उनथिंजाय खोथाया मा दाना बेखौ साननो अब्ला हागोन जेब्ला आंहा गियान थागोन जेब्ला आंनि खाथियाव सोलोंथाइ थागोन बिनि थाखाय जोंनो मा नांगोन गोग्गो सोलोंथाइ लानो नांगोन बिनि उनाव मा जानांगोन मोनसे गियाननि समाज दानांगोन जों गियाननि समाज जुदि दानोब्ला जों मा खालामनांगोन गोग्गो सोलोंथाइ लानांगोन गोग्गो सोलोंथाइ गैयाब्ला जों
मोनसे गोग्गो समाज दानो कमप्लिटलि जों दानो हायाबो जानो हागौ दा बिनि थाखायनो आं बयखौबो आरज गाबो जे धेमाजि जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' आरो धेमाजि जिल्लायावनो थानाय साफ्रोमबो सुबुङा गोग्गो सोलोंथाइ लानो नांगोन आरो गोजौ फारसे जौगालांनो नांगोन नोंथांमोना नाय आथिखालनि समाव सोलोंथायानो गावारि जाफुंसारनायनि बयनिफ्राय गोनांसिन हाथियार बियो सुबुंथिनि इयुननि थाखाय मोनसे जथाय खाथायनाय सोलोंथायाव जों सम खाथायोबा इनभेस्टमेन्ट खालामोबा जोंनि सुबुंथिनि थाखायसो जों खाथायनाय सोलोंथाइखौ गोनांथि होनानै जों सुबुंफोरखौ गोहो होयो समाजखौ गोख्रों खालामो आरो मोनसे ओरैबायदि मुलुग सोरजियो जाय बांसिन न्याय गोनां समान आरो जोरग्रा न्याय गोनां जों जे जास्टिस जेराव जों मोनो न्यायखौ जों जेराव मोनो दा जेब्ला जों गियानि जागोन जों बयबो सांग्रां जागोन गियान गोनां जागोन अब्ला जों मा जागोन जों समाजखौ न्याय गोनां मोनसे समाज दानो हागोन आरो गुन गोनां समाज दानो हागोन गुन गोनां समाज जायोब्ला जोंनि समाजा सिगां फारसे आवगायलांबाय थागोन नाथाय जेब्ला जों सोलोंथाइ आरो गियानखौ जोङो सोरजिनानै लाया जों उनथिंजासो फासयनानै थाबाय थागोन बेनि थाखायनो आं आरज गाबो साफ्रोमबो बिमा बिफा आरो फरायसा फरायसुलिफोरा साफ्रोमबो गोसो गुदुं जानानै सिगां फारसे आवगायलांनांगोन आरो मोजाङै सोलोंथाइ लानो नांगोन बिनि उनाव आङो मोनसे खोथायाव आरो नोजोर होनो सानदों जे जोंनि बे सोलोंथाइ बिरोंदामिनारि दावगानायफोरखौ जों मानो बाहायनांगौ सोलोंथाइखौ जों बुजिनानै लाब्लाल' जानाय नङा सोलोंथाइखौ लानांगौ होनब्लाल' जानाय नङा खिन्थु बाथ्राया जाबाय मा जों बे सोलोंथाइ लानायाव जों लेटेस्ट टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ जों माबोरै बाहायनांगौ दा बेवहाय सोलोंथाइयाव गोदानसिन बिरोंदामिनारि दावगानायजों सोलोंथाइ बिखान्थिफोरखौ गोदान खालामो मोनफ्रोमखौ बांहोयो आरो गोख्रै सोलायनाय मुलुगनि थाखाय सोलोंसाफोरखौ थियारि खालामनो थाखाय गोनांथार बे टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ जों बाहायनाया दिनैनि दिनाव दिनैनि मुलुगाव जोबोद गोनां मा खालामो जोंनि सोलोंथाइफोरखौ आप टु डेट खालामो दा सोलोंथाइखौ लाब्लाल' जानाय नङा गोदोनि फरायनाय समाव जों जेरै लेखा बिलाइल' फरायनानै खाथा कलमावल' लिरनानै सोलोंथाइ लाब्ला जानाय नङा दानि जुगाव साफ्रोमबोनि आखायाव टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टनि मोनफा मोनफा आगजुफोर दं न'आव थांनानै नाय टिभि दं बेजों लोगोसे जोंनाव मा दं लेपटप दं कम्पिउटार दं बेजों लोगोसे जोंनि आखायाव मा दं साफ्रोमबोनि आखायाव दिनैहाय नाय मबाइल फन दं दा बेफोरबायदि टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ जोङो जोंनि सोलोंथायाव बाहायनांसिगोन दा नोंथांमोना नाय जोंनि सिगाङाव जिरायनाय फरायसुलि सासेयानो भिडिअ खालामगासिनो दं जों साननानै नाय जे जों बे टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ जों माबोरै बाहायदों दिनै साफ्रोमबो बिमा बिफानियाव मबाइल फन दं गंसेबाबो साफ्रोमबोनि न'खराव बयनावबो दं खिन्थु जोंनि फरायसाफोरखौ नोजोर हो बिथांमोना जोंनि बे मबाइल फन बा कम्पिउटार बा टिभि बा लेपटपफोरखौ बबे खामानियाव बाहायदों आरो मोजां खामानियाव बाहायदों ना गाज्रि खामानियाव बाहायदों बेखौबो नोंथांमोना नोजोर हो दा आंनावबो दं मबाइल फन बा आं लानानै फैदों आइपेड गंसे आं मा खामानियाव बाहायदों नोंसोरबो नोजोर हो आरो नोजोर होनानै नोंसोर बे बाहायथिखौ इमप्लिमेन्ट खालामनो नाजा नोंसिनि फरायसा आरो नोंसिनि गथ'फोरनि जोहै आं बेहाय बुंनो नाजागोन जेब्ला जों टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टखौ जोङो बाहायो जों मा खालामनो हायो मोनथावनाखौ बांहोनो हायो मा होनो जों बेखौ इनक्रिज एक्सेसिबिलिटि जों जे बुस्थुखौ मोननांगौ बेखौ जोङो थाबसिन मोननो हायो टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टखौ जों बा टेक्न'लजिकेल टुल्सफोरखौ जों बाहायोब्ला जेरै बियो सोलोंथायाव थानाय फारागथिफोरखौ बाङाय खालामो सोलोंथायाव थानाय जे डिफारेन्स बे फाराग बेखौ जोंखौ खमायनानै होयो टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्ट आरो मा खालामो जे बुहुम खौराङारि थाथाय आरो रांखान्थियारि हेंथाफोर थायोब्लाबो सोलोंथाइफोरखौ सुबुंफोरनि थाखाय मोनथावनासिन खालामो जोङो गुबुन गुबुन जायगायाव थानो हागौ क'क्राझाराव हमनानै ला सोरबा इउटुबार दं जि इउटुबारा फोरोंनायनि सायावल' भिडिअ बानायो जों क'क्राझाराव थांनानै बेखौ सोलोंनांगौ गोनांथि गैया दिनै जों मा खालामनो हायो जोंनि मबाइलाव खुलिनानै जों सोलोंनो हायो
गुवाहाटीयाव थानाय सोरबा इडुकेटरा फोरोंग्रा मानसिया फोरोंबाय थानायखौ जों गुवाहाटीयाव थांनानै सोलोंनो गोनां गैला दानि जुगाव जों मा खालामनो हायो बेवहाय थानानैनो जों सोलोंनो हायो होमब्ला जों मा खालामनांगोन जे जि बुस्थुफोरखौ नांगौ जों बेखौ मोननो हानाय जाबाय दा मानि थाखाय टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ जों बाहायनायनि थाखाय बेनिफ्राय नोंसोरो खोनाबाय जानो हागौ गुगल क्लासरुम आरो माइक्रसफ्ट टिम्स बेयो मा खालामो जों बेवहाय दिनै मोनसे प्रग्रामाव आङो दिनै बिबुंथि लाखिगासिनो दं क'क्राझाराव थानाय माखासे सुबुंफ्राबो जुदि खोनासंनो गोसोबा मा खालामनो हायो जे गुगल क्लासरुम आरो माइक्रसफ्ट टिम्सनि गेजेरजों बेखौ ब्रडकास्ट खालामनो हायो बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन बेनिफ्राय आरो बेनिफ्राय आंनाव सोंनो जुदि सोंनांगौ दंब्ला बिसोरबो सोंनो हायो दा जों नोंथांमोना नाय जे टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टआ मा खालामो जोंनो नांगौ बुस्थुफोरखौ मोनथाव बुस्थुफोरखौ जोंखौ मोननो हानाय खालामनानै होबाय होमब्ला जों बाहायनांगौ ना बाहायनाङा जों बेखौ साननो गोनां जानानै फैबाय बिनि बादै जे बारायनाय मावसोमनाय आरो थुलुंगानाय जायखौ जों इंराजियाव एनहेन्स एंगेजमेन्ट आरो मटिभेशन होननानै बुंदों बेवहाय सोमोन्दो गोनां आगजुफोर सोलोंथाइखौ बांसिन गोसो होनो हानाय आरो गोजोनथाव खालामो बिदिबायदि जों दिनैहाय टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ बाहायनानै जोङो मा खालामनो हाबाय सोलोंनो हाबाय दा नोंथांमोना नाय जोंनि इउटिउब चेनेलफोराव माखासे बर' बिजोंनि फोरोंगिरि माखासेफोर फैबाय जाय बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोना जोंखौ एफर्ट खालामनो हाया जागा होनो हाया गावसोरनि जायगाफोराव फोरोंनो हाया बिनि थाखाय बिसोर मा खालामनो हाबाय इउटिउबाव फ्रि भिडिअस खालामनानै होबाय मिथिबाय ना फ्रि भिडिअस खालामना होबाय ओंखायनो जों जेरावखि जाया मा खालामनो हाबाय जिखुनु समावनो जों सोलोंनानै लानो हाबाय दा बिदिन्थि बायदियै जोंनाव गोबां दं जेरैहाय जोङो दिनैनि दिनाव गुगल एक्सपिडिशन होननायफोर दं भार्चुएल रियेलिटि दिनैहाय जों मा खालामनो हाबाय उन्दैफोरखौ क्लासरुम सिङाव लाना थांनानै जोङो हिस्ट्रिकेल प्लेसफोरखौ जे जारिमिनारि नेरसोनफोरखौ जोङो समनि गेजेराव दिन्थिनो हाबाय जों खिन्थु बे जायगायाव थाङाबानो बेखौ दिन्थिनो हानाय जाबाय दा जों होनब्ला बे सोलोंथाइ लानाय समाव जोङो टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टफोरखौ जोङो बाहायनो गोनां जासिगोन दा आङो फैनो लुबैदों दा जे बर' बिजोंनि सायाव बर' बिजोंजों सोलोंनायाव जोंहा मा मुलाम्फा दं दिनै आं बुंदों सोलोंथाइया मा सोलोंथाइखौ मानो लानो नांगोन आरो सोलोंथाइखौ जोङो टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टनि थ्रुयै जों मारै लानो हायो बेखौ जों बुजिनानै फैबाय एसेब्लाबो दा आं फैगोन बर' बिजोंजों सोलोंनायाव जोंहा गोनांथिया मा दं बुहुमाव थांनानै जुदि थानोब्ला जोंनि सिनायथिखौ जोंनि रावाबो होयो दा बिनि थाखाय जों मा खालामनांगोन जों साफ्रोम बर' सुबुंफोरा गोसो गुदुं जानानै बर' बिजोंजों फरायनांगोन बुजिबायना दा जों नुनो मोनो जे दानि जुगाव एटलिस्ट जों जे समाव 2006आव आं मेट्रिक होदों मेट्रिक होनाय समाव जोंनाव आसामाव बर' बिजोंजों फरायनाया सा 50ल' मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनदों बे समाव बर' बिजोंनि हालोदा बहुत गाज्रि जाबायमोन गोबां गाज्रि जाबायमोन दा बे समाव मा खालामदों इउएन एकाडेमि नोंथांमोननि खाथियाव साखाथियाव जेरैहाय मोनसे फरायसालि दं बिथांमोननि गायसनगिरि जि प्रिन्सिपाल बिथांमोननि टीमा मा खालामबाय बर' बिजोंखौ जौगाहोनो थाखाय इउएन एकाडेमि फरायसालि गायसनदों क'क्राझाराव जागायबाय जोंनि ओनसोलावबो थांबाय आरो बेजों मा जाबाय दिनैहाय बाङै फैनानै 1000निबो बांसिन बर' सुबुंफोरा मोनसे बोसोराव फार्स्ट डिभिजननि गोजौआव पार्सेन्टेजखौ लानानै पास जानो हानाय जाबाय नोंथांमोना साननो नाङा जे दिनै बर' बिजोङाव फरायबा जोंनि इयुना मा जागोन आं बेखौबो बुजियो जे दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोरनि कन्डिशना बा हालोदा बहुत गाज्रि नाथाय जोंनि समाव जिबायदिमोन बेनिफ्राय एटलिस्ट नोंसिनि समाव दा साबसिन जानानै फैबाय जोंनि समाव टेटजों मोननाय टिचार गैयामोन फोरोंगिरिफोर गैयामोन नाथाय दिनैनि समाव टेटआव मोननाय कन्ट्रेक्चुएल टिचार्सफोर दङ खिन्थु जोंनि समाव बेफोर गैयामोन नोंथांमोना बे फोरोंगिरिफोरखौ मोनबाय बिथांमोननि हेफाजाबाव नोंसोर मा खालाम बिथांमोननि हेफाजाबाव नोंसोर सोलोंनो नाजा आरो इयुनाव नोंथांमोना नाय जे बर' बिजोंजोंनो नोंसोरो सासे
फुंखा सुबुं जानो हागोन दिनै आं बेवहाय इयुनाव आं गसंफैनांनाय जानो नाङा नोंथांमोनानो सासे सासे फुंखा सुबुं जानो नांगोन आरो फुंखा सुबुं जानोबा जों बावसोमनांगोन गावखौनो जों बावसोमनांगोन जों फुङाव सिखारनांगोन फुङाव फरायनांगोन मोनायावबो जोङो मा खालामनांगोन एसे लेट जानानै जों उन्दुनांगोन फरायनांगोन आरो मोजाङै जों सोलोंनांगोन दिनैहाय नोंथांमोननि बिमा बिफानाव साफ्रोमबो फरायसाफोरनि बिमा बिफानाव मा दं मबाइल फन दं दा मबाइल फनखौ बाहाय नोंसोर आं बुङा दिनैहाय मबाइल फनखौ एखेबारे बाहायथारनाङा सोलोंथाइखौ जों मबाइल फनखौ लानानैबो सोलोंनो हागोन बा सोलोंथाइखौ लानो हागोन नाथायबा जोंनि बिमा बिफाया नोजोर होनांगोन जे जोंनि फिसाफोरा बा जोंनि फरायसाफोरा मबाइलखौ माबोरै बाहायो बर' बिजोंजों फोरोंनाय फोरोंगिरिफोर बहुद ओंखारबाय इउटिउबाव दा बेफोरनिफ्राय जों सोलोंनो हायो दिनैहाय नोंथांमोननि जेंनाखौ आं बुजिनो हायो जोंनि जेंनाया जेरै दंमोन दाबो माखासे जेंनाफोरा दं दिनै थोजासे फोरोंगिरिफोर गैया माखासे फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरि थायो खिन्थु जोङो गाव बावसोमनानै फरायनो नांगोन जों नोंसोर साननानै नाय जों साफ्रोम फरायसाफोरा जोंनि बे फराफारिखौ खनसे फरायदोंना फरायाखै बिमा बिफायाबो नोजोर होनांगोन बे फराफारिखौ बिथांमोना फरायदोंना फरायाखै सोंनाय फिननायखौ बिसोरो बुजिनो नाजागोन नाजायाखै आरो लिरनो नाजागोन नाजायाखै आरो इयुनाव बिसोर मा जानो नागिरदों जों बेखौबो नोजोर होनांगोन दा नोंसोरनि बिदिन्थि महरै आङो गावखौनो बिदिन्थि होब्ला मोनसे गाज्रि बिदिन्थि जायो नाथायबा आङो नोंथांमोना जुदि आंनि जिउ जारिमिननिफ्राय जुदि सोलोंनानै लानो हायोबा बेखौबो फोरमायनो आङो साखाफारा आङो गामिनि एलपि स्कुलाव फरायदों जाय समाव जोंनाव सासेल' मा होनो बेखौ सरकारि नङै फोरोंगिरि दंमोन जाय फोरोंगिरिया जोंखौ साफ्रोम क्लास 1 निफ्राय क्लास 4 सिम जोंखौ फोरोङोमोन बेजों सोलोंनानै जों एलपि स्कुलखौ पास जादों थिग बिदिनो आंजों लोगोसे आंनि लोगोफोराबो समानै पास जाबोफादों बिनि उनाव थांबाय जोङो एमइ स्कुल मिडल इंलिश स्कुलाव बेयावबो थांबाय जों नुबाय फोरोंगिरिफोरा खम खिन्थु जों जोंनि निजानि बावसोमनायखौ जों गाराखै बिनि उनाव जों थांबाय जों हाई स्कुलाव जोंनाव माखासे फोरोंगिरिफोरानो गैया समाज बिगियानखौ जों मोजाङै फरायनो मोनाखै इंराजिखौ जों फरायनो मोनाखै जों क्लास 10 थाखो 10 आवसो थांनानै इंलिश ग्रामारखौ सोलोंनो मोनगोन बुजिबायना दा बेफोरबायदि जेंनाफोरनि गेजेरावबो जों खस्थ' खालामनानै बै 50 फरायसाफोरनि गेजेराव आङो उथ्रिसारनो हादों सासे फरायसा जानो हादों बे समनिफ्राय मा खालामदों थुलुंगा होनो होननानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार देरहासार बान्थाखौ बै समनिफ्राय होजेनदों 2006 मायथाइनिफ्राय जाय समाव जोंनि मानगोनां एमपि बिथां गोरोंगोरा नार्जारिया प्रेसिडेन्टमोन जोंनि बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव आं जावजा एक्चुअलि जों बिदा फंबाय सानैया 4 आरो 5 मासखौ जों आवगायनो हादों दा बिनि उननिफ्राय जों नोजोर होबाय दा बिनि उननिफ्राय 2006 निफ्राय 2007 निफ्राय फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन पास जानाया सेथि थाखोआव उथ्रिनायनि बिबाङा बांबोबाय बुजिबायना दा बिनि उननिफ्राय जोंहा सुबिदा गैयामोन जे बर' बिजोङाव जोंहा फरायबावनो हादोंमोन देग्लायसो जाबाय मा क्लास 11 खौ बा थाखो 11 खौ जोङो बर' बिजोंजों फरायनो हायो दा बिनि उननिफ्राय नोजोर होबाय आङो स्टाडि खालामदों जे बर' फरायसाफोरा दा मा खालामबाय बर' बिजोंजोंनो फरायनानै सासे मोजां फरायसा जानो हाबाय आं नोंसोरनि खोथाया नोंसोरनि सिगाङाव बुंनो लाबाय जे आङो बर' बिजोंजों फरायनानै आंनि पिएइचडि आरो एमफिलखौ आं स्किल इउनिभारसिटियाव खालामदों जुदि आं बायदि सासे सरासनस्रा सुबुं जाय सुबुङा फोरोंगिरिफोरखौ समाव मोनाखै फोरोंगिरिफोरजों समाव जों मोजाङै सोलोंनो मोनाखै बेफोरबायदि सुबुङा जुदि दिनै नोंथांमोननि खाथियाव फुंखा सुबुं महरै सासे बिदिन्थि हिसाबै जुदि गसंनो हायोबा नोंथांमोना मानो हाया आं बे सोंथिखौसो सोंगोन दिनैहाय आं साना जे आं बहुद रोंगौ आं बिराद बहुद रोंगौथि गोनां सुबुं खिन्थु नोंथांमोननि सिगाङाव आं सासे गसंफैनो हानाय सासे सुबुं आं बेखौ लानानै गोजोननाय मोनो आरो इयुनाव आं आसा खालामो जोंनि बर' बिजोंजों फरायनाय सुबुंफोरा मोनसे गोजौ थाखोनि गियान लानो हागोन गियान आरजिनो हागोन आरो साफा साफा फुंखा सुबुं जानो हागोन
दाना बेवहाय नोंसोर साननो हागौ जे सारमोनहा बिथाङा जानिबा मोजां न'खरनिमोन जानो हागौ होननानै साननो हागौ नोंथांमोना जेब्ला आंनि न'खौ नुहैगोन अब्ला नोंसोरबो दुखु मोनगोन जाय समाव आं मेट्रिक पास जादों मेट्रिकआव पास जाखांनायनि उनाव एडमिसन लानो जोंहा रां गैया बे रां गैयि समाव मा खालामदों जोंनि साखाथिनि मोनसे फरायसालिमाया जोंखौ 5 बोसोर जोंखौ ओरैनो फरायहोदों फ्रि इडुकेसन दिनै आं मुंख'नांगोन बे फरायसालिमानि मुंखौ जनता कलेज सेरफांगुरि होनो 5 बोसोर जोंखौ ओरैनो फोरोंदों नाय सोरबा सासे फरायसाया जुदि फरायनो गोसो जायोब्ला आरो गोसो गुदुं फरायसानो फरायसालिमाफोरा बहुत सुबिदा होनो हायो दिनैनि दिनावथ' नोंथांमोननि थाखाय साखाथियाव मा दं गोबां सुबिदाफोर दं बे सुबिदाफोरा जाहैबाय स्कलारशिप मोनो मिथिबायना 5 बोसोर फरायखांनायनि उनाव नायबाय जे मास्टार डिग्री बा एमए एडमिशन लानो जोंहा राङा आरो खम जानानै थाबावबाय मानोना आंजों लोगोसे आंनि फंबायाबो दं दाना मा जाबाय जे समाव आङो एमए पास जादों जोंहा खाफाला गेवदों बे समाव सरि बिए जेब्ला पास जादों आं बे समाव जोंहा खाफाला गेवदों जोंहा बिदाया त्रिपुरायाव लेङाइ बिबुंगिरि साख्रिखौ मोननो हादों बेजों लोगोसे जोङो एमए पास जाबाय एमए पास जाखांनायनि उनाव नुबाय आं जे जोंनि सोलोंथाइखौ खालि एमएल' पास जाबा जानाय नंला बिनि उनाव आङो क'क्राझार गभर्नमेन्ट सरकारि फरायसालिमायाव आङो बोसोरसे फोरोंदों बिनि उनाव साननानै नायबाय आङो खालि एमए पास जानानैल' जानाय नंला आङो रिसार्चनि एरियायावबो आवगायलांनांसिगोन बिनि थाखाय आङो 2014 मायथाइयाव मा खालामबाय सिक्किम इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव आं थांबाय बिनि उनाव आं एमफिल एडमिशन लाबाय पिएचडि एडमिशन लाबाय बेवहाय आं नुबाय मा सोलोंनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय सुबिदायानो सुबिदा जाय मानसिया एमफिलाव एडमिशन लायो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि हिसाबै जों लायो 5,000 मोनफ्रोमबो दानाव जोंनो स्टुडेन्टफोरनो होयो जाय पिएचडि खालामदों बिसोरनो 8,000 होयो बेजोंनो आङो गावनि सोलोंथाइखौ मेनेज खालामनानै आङो सोलोंथाइखौ लाबाय बिनि उनाव मा खालामबाय पिएचडिआव आङो 8,000 स्कलारशिपखौ लानानै आङो बोसोरनै आं फरायबाय बिनि उनाव खाफाला आंहा गेवबाय मा ट्राइबेल मिनिस्ट्रिनिफ्राय आङो स्कलारशिप मोनबाय जाय स्कलारशिपनि जोहै आङो आंनि पिएचडि डिग्रीखौ आं फोजोबनानै लानो हाबाय दा पिएचडि जोबखांनायनि उनाव आङो गिबि खेबनि थाखाय आङो इन्टारभिउ एटेन्ड जादों धेमाजि डिस्ट्रिक्टनि मरिलर फरायसालिमायाव दा बेवहाय आंना साख्रिया कनभार्ट जाबाय बिनि उनाव सानबाय आं मा जे बर' बिजोंजों फरायनानैबोथ' मानसिया साक्सेस जानो हायो खिन्थु गोबां सुबुंफोरा मा आं दिनै सावरायबाय थादों बर' बिजोंजों खिन्थु आंनि फिसाया दिनै इंराजि मिडियामावसो फरायगासिनो दं दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जों जे मानसिफोरा बुजिबाय बिथांमोन जोंनि थाखाय साखाथियाव बर' बिजोंनि फरायसालि गैया बे जेंनाबो दं दा नोंथांमोना नुगोन जाय बिथांमोना बेवहाय बिबुंथि लाखिगोन बा लाखिलांबाय बा इयुनाव लाखिगोन बिथांमोननि फिसाफोरखौ नाय गोबां फरायसाफोरा मा इंराजि मिडियामावसो फरायगासिनो दं जोंनि जेंनाया एसे आलादा दा बेखौ बुंनानै आङो निजाखौनो जास्टिफाइ खालामनो साना खिन्थु जोंनि साखाथियाव मा बर' बिजों फरायनो फोरोंनो जोंहा साखाथियाव गैयैनि थाखाय जोङो इंराजि बिजोङाव होनो नांगोन आङो जि दिनखालि 30 मे 2023 मायथाइयाव आङो जोंनि मानगोनां आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लानि तेनजिं बर' बिदागिरिखौ आं लोगो मोनो आं बिथांखौ बुंदों धेमाजियाव टाउननि साखाथिसिनाव थानाय फरायसालि बर' फरायसालि दंना गैया बिदागिरिया बुंबाय मा एसे गोजानावसो जायो बे जाहैबाय टेकजुरि दाना टेकजुरिनिफ्राय बे धेमाजिसिम गोजाना एसे गोबां जायो दा आंनि फिसाया थांनानै फरायहैनो खाबुखौ लानो हायासै खिन्थु बेयो जाहैबाय आंनि माखासे जेंना आं होनो हायासै आं बेनि थाखायबो दुखु नाङो खिन्थु नोंथांमोना साननो नाङा सारा जे लेक्सार मारिबाय गावनि फिसायानो इंराजि मिडियाम दा नोंसोर साननो नाङा जे इंराजि मिडियामाव फरायब्ला बा हिन्दी मिडियामाव फरायब्लाल' साक्सेस जानो हायो नोंथांमोननि बिदिन्थि होगोन आं लखिमपुराव आंहा बिदा गेदेर दं गावनि न'खरनि बा गावखौ बिदिन्थि होनाया मोजां नङा खिन्थु आं नोंथांमोननि खाथियाव बिदिन्थि होनो हिसाबै आं साखाथिनि बारा स्ट'रिफोरखौ मिथिया बेनि थाखायनो आं आंनि बिदाखौनो होनसै लखिमपुर गार्लस कलेजाव जोंनि बिदा दं पलिटिकेल साइन्सआव बिथाङाबो बेबो लेङाइ बिबुंगार
बिथाङाबो बर' मिडियाम फरायनानै फैनाय बेजों लोगोसे जोंनि एरिया ओनसोलावथ' गोबां बर' बिजोंजों फरायनानै फैनाय दं जाय बर' बिजोंजों फरायनायफोराबो दिनैनि दिनाव सासे साक्सेसफुल सुबुं बा सुबुं सम्पद जानानै थाबाय दा आं बेखायनो गले गले साफ्रोम फरायसाफोरखौ खावलायगोन जोंनि आखायाव दिनैहाय मबाइल दं कम्पिउटार दं टिभि दं लेपटप दं आरो गोबां सुबिदाफोर दं बे सुबिदाफोरखौ बाहाय आरो सुबिदाफोरखौ बाहायनानै नोंसोर नोजोर हो बर' बिजोंजों फोरोंनाय आयदाफोरा जों इउटिउबाव मोनो ना मोना आंबो बहुद मोनो दा बिनि थाखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो बिमा बिफा आरो फोरोंगिरिफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ दिनैनि जुगाव खालि लेखा बिलाइयावल' फरायोब्ला जानाय नंला जोङो दा सोलोंनांसिगोन जे मबाइलाव जों बोरै फरायनो हायो मोनफ्रोमबो बिजाबखौ जों दिनै बायनानै फरायनो हायाबो जानो हागौ खिन्थु जों फ्रि अफ कस्ट जोङो रां बा फैसा होआबालानो जोङो बिजाबफोरखौ मोनो दिनै आंनियाव लोगोसे दंफायो जे मोनसे आइपेड जाय आइपेडआव रोजा रोजा बिजाबफोर हाबनानै दं आंनो जेब्लानो नांगौ थुबानो जेरै ओंखारो नोंथांमोननि मबाइलावबो थिग बिदिनो ओंखारो दा बेनि थाखायनो आङो गले गले खावलायगोन नोंथांमोना जि टेक्न'लजिकेल डेभेलपमेन्टखौ दिनै बाहायबाय बेखौ नेगेटिभ बा दानख'थाय फारसे बाहायाबालानो दाजाबथाय फारसे बाहाय पजिटिभ सेन्सआव बाहाय आरो नोजोरल' लाखि जाहाथे बेखौ बाहायनानै जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि आरो सोलोंनो गोसो जानाय मानसिफ्रा मोनसे गियान सोरजिनानै लानो हायो आरो नोंथांमोननि खाथियाव आरो नोंथांमोननि ओनसोलनिफ्रायनो मोनसे आङो बिदिन्थि हिसाबै बुंनो सानदों जाय फोरोंगिरि बिथाङा जिउआव थाखो 10सिम जोंनि फर्मेल स्कुलाव थांदों सरासनस्रा नङै स्कुलाव बियो एमए पास जादों बिथांनि सानै फिसाज्ला दं दिनै भारतनि साबसिन सोलोंथाइ इनस्टिट्युटनिफ्राय गियान आरजिनो हाबाय जोंना मुंखौ खोनाबाय आईआईटी निफ्राय इन्जिनियारिंखौ कमप्लिट खालामनानै फैनो हाबाय आरो फिसाज्ला उन्दैया गुवाहाटी आईआईटीआव सोलोंथाइ लानो हादों दा साननो नाङा जोंथ' फरायनायखौ जोङो क्लास 10 सिमल' फरायदों जों गुदि सोलोंथाइल'सो दं बा जोंनि सोलोंथाइया बहुद खम नाय जाय सुबुङा कुनु कलेज कुनु हायार सेकेन्डारि जीवनाव थांफेराखै डिस्टेन्सआव एजुकेशन बा सोलोंथाइ लानो हादों बिथांनि फिसाज्लाया दिनैहाय भारतनि साबसिन सोलोंथाइ इनस्टिट्युसननिफ्रायसो सोलोंथाइ लागासिनो दं बुजिबायना खिन्थु बिथांनि बिदिन्थिया एसे आलादा बिथाङा जुजिनायजों बिथाङा मा खालामनांदों गावनि खस्थ'जों इंलिश मिडियाम स्कुलफ्रावसो फोरोंनो नांगौ दा बेखायनो आं बुंनो सानो जे सोलोंथाइखौ नोंसोर लानायाव जे दिनै जों बर' मिडियामावसो लाबाय जोंहा आरो जेबो फिउचार गैया इयुन गैया होननानै मालाबाबो साननो नाङा बिमा बिफाखौबो आं खावलायगोन दिनैहाय सोलोंथाइखौबो जोङो बर' मिडियामावसो होबाय जोंहा इयुन गैया बेखौ मालाबाबो साननो नाङा मात्र जोंहा गोसो थानांगोन फरायसाफोरा सोलोंनो गोसो जानाय आरो बिमा बिफाफोरा फोरोंनो गोसो जानाय आरो दिथा लाखिनांगोन दिथा जुदि लाखियाब्ला जों जिउआव साक्सेस जानो हानाय नङा मिथिबायना दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफाखौ आरो खनसेबाव खावलायनानै आरो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेसेबां होनो हाखो आं बेखौ सुनानै नायनो हाला नोंथांमोना सुनानै नाय आंनि बे बिबुंथिफ्रा नोंसोरनि थाखाय बेसेबां मेहेर गोनां जादों बा फिथाइ गोनां जादों बा फ्रुटफुल जादों नोंथांमोना नायबिजिर बिनि उनाव आं आसा खालामो नेक्स्टआव इयुनाव जुदि बेफोरबायदि हाबाफारि जुदि लायोबा नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो सासे फुंखा सुबुं महरै गसंनो हानाय सासे बा गोबां सुबुं सोमजिदों बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों साबायखर थाबाय जोंहा मानगोनां फुंखा सुबुं डक्टर सेगंखां ब्रह्म सारनिसिम बे सारा गोबां ओंथि गोनां बिबुंथि लाखिलांबाय सारनिसिम